guys, ini anga जुमाय बिदै रोसि हानो नागिरदों नोंथांमोना बाजों लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो नोंथांमोनखौ बे आंनि भिडिअनि गेजेरजों बयखौबो वेलकाम खालामबाय लोगोफोर आङो दायो बेखौहाय न'आव लांनो थाखाय आङो सोदों आरो ना बेयो फुल माइब्रानि आरो ना माथा गैया बेयाव नै आइमोनहा आफामोनहा एसे लोंथोंसै आरो ना बाजैमोनहा आं संनाय माइब्राखौ दा लोगोफोर सोखांबाय आङो दायो बथल मोननै ओमफ्राय नैबे बियानैया जोंनाव आलासि जाफैदोंमोन नालाय एग्जाम जोबनानैहाय ओमफ्राय दायो दोनलांसै आरो ना थांनोसै न'खौ गालांथ'नोसै थांनो ओंखारबाय जोङो दायो बाय बाय होनदाबा बाय बाय थारलाहाय हास्लाबथारला थांथारनोसै हाबाब हाबाब गाखोदो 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 दे थांसै नै गैला नोंहा दिनैनिफ्राय बाय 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 लाबाय जोंनिफ्राय आरोना नै आयौ आयौ दसेबो थाथ'ला थांथारसैनो गाखोथारसै आं दा जमा जमि गंसेयावनो लागावजोब्बाय गाखोजोब्बाय जायगा थोआबाबो खुनुरुखुम थांनोसै बारा गोजान नंखाया आरोना नै होबाय थफ्ला थफ्लि थांसै लोगोफोर थांगोनसै अफ खालामहरदो आजा जों गामिनि एलपि स्कुला अलटुगावनि थांबाय थानोसै सफैलायबाय आंहानो साहा लोंसै साहा गाइखेर साहा नै आंहा लोंसै अने आबौनो दे आबौनो आजा नै लोंसै साहा लोंसै बाजै फुदुंनाय आंहाथ' दायानो जागासिनोसै बेगरालाय दोनजायोना हांसो जानो नागिरबाय गाइसमोन जोंहा खुमब्राजों हमनानै लाबोबाय आफाया आदारानो गैया नै खुमब्राया हागासिनो दंथारो नै जोंहा बाजैनि बिनानावा गावदांदांथार बाजैनि बिनानाव जोंना बाबाया थाङाखै सना नै हांसो बेदर गोदादों नै हांसो बेदर गोदाबाय नै नै लोगोफोर अखा हाबाय जोंनिथिंजाय अखा हाबाय नै अखा हाबाय अखा ओमफ्राय नै जोंना अखा हाबा कबिया गियो नै बाम जागासिनोसो अखा हाबाय नालाय गिलायबाय बियो ओंख्रि संगासिनो दङ नै बेहायनो ओंख्रि संफुनायावनो अखा हाबाय नै हांसो एवबाय नै हांसो खुमब्राजों जि गोबाव जाबायमोन ना हांसो बेदरजों माबाजों जायो खुमब्राजों जायो गोबाव जाबाय लाब लाबनो देनां दांखो आथिंल' सङोबा लांफै साराया थांखोनि आथिंल' नै न'आव थायनाय बानलु गोगोम गिदिर गिदिरखा बानलु सिब्र' माथां बुंबायलै बिदै जेब जेब खांसै आरो माबालाय जाबाय नै बाबा गाबलायबाय बेहा रोंलायबाय एम्बु सिथ्र' मालाय सासे खाजि जाबाय नै लेखा फरायदों गियानजों कबिजों नै जोंना कबियानो आयु नारेंखल बिफां आखिदों नै बेलाय नारेंखल बिफां ना इंलिस लिरदों आनै इंलिस लिरदों नोंहा इंलिस आयु गेलेनानै नायजाला मोखाङा औ लिरदों गेलेगासिनो जि दुस्थ' गोजा साइसनि गथ'थाय बे आयौ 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 दैस्लुङा बाव थायो बे जाबायबो दा गोलैबायबो दा
बिदिनो जागोन नंखाथारदोंमोन आं बे गथ'खौ नालाय फेन गिसिखौ गानबावासो नायदो नै जोंना खुमब्रा ओंख्रिया मोनबायानो नै बरियासे जाबाय साखिखांबाय बरिया हिट जाखाबाय लोगोफोर दे एरनानै देखायदो लोगोफोरनो नै खुमब्राजों हांसोजों बरिया गोथाव जाखासिगोन नांबाय गोथाव जाबायनो या ओंखाम जाबायनो जोंहा ज'नो हायावनो जाबाय आरोना मोनायाव जाबाय भिडिअखौ बेखिनियावनो लाखिनोसै लोगोफोर गासिखौबो बाय बाय